खुलुमबाय रिलाइभ निउज 24 आव गिबिसारनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'। हादराव पुलिसा इनकाउन्टार खालामनाय बेलायाव आसामा थामथि सिरियाव। हिमन्त बिश्व शर्माया गिबि मन्त्रि जाखांनायनि उनाव सा 29 सुबुङा इनकाउन्टार खालामजादों। माजुलियाव मानै गान्दानि उदखार, हाग्रा बिफाननि मावथिफोरा होहरनो नाजागासिनो दं। मैया गुवाहाटीआव आदेश यादव मुंनि सासे फालांगिरिखौ सिनाय मोनै दुथांफोरा गुलि गावदों। गसाइगावनि साथाम लाइमोनखौ कमतापुर लिबारेशन अर्गानाइजेशन सुंद'यै KLO आव हाबहैदों होननानै सन्देह खालामदों। ड्राग्स फालांगिरि बाबा हाजरिकानि गासै धोन सम्पथिफोरखौ जब्द खालामदों आसाम पुलिसा। बिहारनि आगुनि गिबि मन्त्रि लालु प्रसाद यादवखौ 5 बोसोर जेल साजा फोसावबाय, लोगोसे 60 लाख रां जरिमाना। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 27थि बोसोरारि जखनथाया मैया जानानै थांबाय। हादरगिरि रामनाथ क'विंदआ सानथामनि थाखाय आसाम दावबायगोन। 25 फेब्रुवारियाव आसामसिम सौफैगोन रामनाथ क'विंदआ। रासिया इउक्रेननि सायाव सावरायनो UN सिकिउरिटि काउन्सिलआ हरखाबै जथुमदों। 12 निफ्राय 18 बोसोर बैसोनि लाइमोनफोरखौ थाबैनो कभिड भेक्सिन होनाय जागोन। श्रीमन्त शंकरदेव संघनि 91थि बोसोरारि जथुम्माखौ फैगौ 25 फेब्रुवारिनिफ्राय नाहरकटियानि राङालि फोथाराव फालिनाय जागोन। चापराव गोबां बिबांनि गान्जा हमदों चापर पुलिसा। उत्तर प्रदेश विधान सभा बिसायख'थिनि 4थि खोलोबनि भट होनाया गाबोन 23 फेब्रुवारियाव मोन 60 बियाबाव जागोन।